लोगोफोर गिबियावनो गासै नायगिर नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। ओमफ्राय आं दा नालेंखरनि लाड्डु बानायनो नागिरदों, नोंथांमोना नायबानो जाबाय। नालेंखर दंमोन थाइसे, बेखौनो आं माने लाड्डु जानो होननानै हामा होननानै थायो। गोरान लाड्डु बानायनायदों। नोंथांमोनाबो जुदि आंनि बानायनायखौ जानो गोसोब्ला कमेन्ट सेक्सनाव हो। नेक्स्ट टाइमनिफ्राय थांगोन आंनि मा होनो थानायखौ मेसेज हरगोन आं। किल' नांगोन। लोगोफोर ग्राइन्डाराव आं होखांबाय, बिनिफ्राय मा होनो नालेंखरखौ सारायाव होसिगोन। नोंथांमोना नायलांबाय था माबायदि जायो आंनि लाड्डु बानायनाया। आब'खौ देखायगौमोन आं, गाबोननिफ्राय देखायनोसै, दिनै नुजालानो बिथाङा। लाजिदों देलायाखैनो, मेकआप लायाखै होननानै माने नुजानो बादों। गाबोन नायदो नोंथांमोना। साराया दुंथ'वाखै, दुंथोंसै, बेनिफ्राय होनोसै आं। नै नालेंखरा जि आराम मिस मिस जाबाय। फिसा बानायनोसै, बेनिफ्राय बेखौ होग्रोना लानोसै आं। लोगोफोर आङो बेखौ बिमानिफ्राय सोलोंनानै फैदों आरोना, ओमफ्राय दिनै बानायनोसै। दाख्लैबो बानायदों आं मागोआव, खिन्थु दिनै फार्स्ट टाइम आरोना रुम बानायनाया। न'आव बानायदोंमोन आं दाख्लै, आं भिडिअ लानो मोनाखै। एबार न'आव थांबाथाय बानायबावबाथाय लानोसै आं र'। एरबाय थानांगौ मिथिबायना बेखौ होमबासो। बे ओंख्रि संगाखैमोन ना बिसोरो साराया संदों? संगोन खेबसे गोजा जायो ओंख्रि संग्रायानो सङो मोजां सुवाद। बिदि एरबाय थानांगौनो लोगोफोर, बिदि एरबाय थानानै ओमफ्राय एसे मोदोमहांबासो सिनिखौ होनांगौनो, माने जा बिमा फोरोंनाय आरोना। एरबाय थायाबा माने खामथाबनो नागिरो। नालेंखरा एसे मोदोमहांनांगौनो माने। दैखौ एसे होना लानो र'। ओमफ्राय होनाय एबार गोसा होबाय आङो फ्लेमखौ। दा दाखौ एसे होनां, मानो होनबा खामनो हायो। खामनो हायो मा होनोमोनलाय? मानो होनबा आथा जागोन बेयो माने, एसे होनांगौ। होबाय। गोजा जासिगोन आंनिया। जाबाय दा? मोनबायना? लोगोफोर बेखौ दै गुसु दाङै दाङै ओरै खालामनांगौ।
फार्स्टआव बिदि खालाम दोनग्रोखानाय दाहायो आरो खेबसे दाख्लैयो आब' बानायनो रोङाखै आं गाबोन देखायगोन र' गाबोन माने दानो देखायगोन र' माबायदि एवदों नालेंखरखौ सोलों दा मिथिखाबाय दा नोङो रोंबाय दा रोंबाय दे एबार बानाय जाहोसिगोन आं र' दा माने फिसा फिसा ना दै फुनलायनांगौ गुदुंद्राय नायो इदि एसे माने माबा खामो ओमफ्राय दा गल खालामफिननांगोन बेखौ दा आरो हारसिं आरो गल खालामगोन बेखौ हरथाम जाबायानो खैथा ओंखारनायालाय गुदुं नङाबा दै सोमलायलाय नाङा माने एसे गुसु नोंखौ हमग्राखौ सोरबा लाबावनांगौमोन आरो माबायदि मोनदों नोंथांमोना बानायनो रोंगोन ना रोङा रोङा जायो गासिबो रोङो खामानिखौ बायाबा गासिबो खामानिया जायो बायोना बिरादनो जि खामानि जाखायोना नालेंखरनि लाड्डुआबो दाननांगौ आरो बिगुरखौ लेमनांगौ नालेंखरा बिराद मोजां गोदैथारमोन आबैमोनानिफ्राय लाबोदोंमोन फैनायाव जाना न'ना हाननोनो हाया जे गोजौखा दंफाङा जुक्केगेनि सालालै जुक्केगेनि सालालै गाबोन देखाय नोङो इदि खालामना दिनै रिल्स बानायना नायदोंमोन जादिया उन्दुनानैनो नाय आंमोन बानायगोन सानलायदोंमोन जायासैबा गाबोन बानायनोसै ना नोंथांमोनाबो देखायगोन आं रिल्स बानायनायखौ मिस गेब्लेहोनांगौ नालेंखरखौ ग्राइन्डाराव ओमफ्राय माबा आटा एसे होनांगौ एसे ओरैनो नामनि सिथाबनायनि माने आटा जानायनि मोननैथिंबो आखाइ सुबाय ओमफ्राय बेखौ दा गल खालामफिननानै माबाफिनसै आं गल खालामफिनसै सोरबा खालामनानै जाफिनो आं रोङा बिदि होमबानिया माने टाइट थाबफिनो आरो आरामनो गल जानोसै स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोना माबायदि मोनखो आंथ' मिथिला जायखिजाया कमेन्ट सेक्सनाव हो आरो आंनि लाड्डु बानायनाया मोजां जादोंना जायाखै मोजां नुदोंना नुवाखै टेस्टि नुदोंना नुवाखै जायखिजाया नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट सेक्सनाव स' लाभ इउ अल गाइस बाय बाय लाभ इउ